Hello everyone, लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जिदि ट्राइबेल ब्लग भिडिअ बनायनो थाबाय दायो नै आङो गामियाव दंफैयो गामियाव दङब्लाबो आं खिन्थु न'आव गैया आं डाइरेक्टलि माने आमाइनि न'आव फैग्रोदों आरो दा नै नायलांदो लोगोफोर बोरो बाबु ओइ नै जाफंबाय नै दरजा आयु मा खालामदोंलाय इयावलाय ओंखाम जानो जायाखै हा ओइ भाई नै ओरै हाय होनदे इतना क्यूट थे मेरा भाई लाजिनानै थांबाय साला ओइ उन्दुनो ओंखारबाय लोगोफोर बिराद उन्दुयो दे बे जाफंबाय मा खालामदों सिङावलाय हा ओंखाम संगोना आंनो आंखौथ' लेंहरबाय खिन्थु ओंखामबो संगोना सङाखै आंनो हा संदो ना मा बेदर दिनैथ' बाजारबावसो बा खामानि गैया बेहा दिनै बाजार दिन आमा बोरै खबरफोरा बोरै आमा मोजां ना मोजां ओरैनो अमा बेदरलै अमा बेदर आंनो संदोना सङाखै गैलालै जाजोबखांबाय हा फुंनिफ्राय 8टानिफ्राय जादों अब्ला मानोसो लेंहरखो आंखौलाय मिथियाना नों थायो बेलेगाव लोगोफोर आमाया लेंहरबाय आंखौ फन खालामना ओंखामबो सङाखैनो फैबायलै दानाबा जानाव लोगोफोर जेबो नङा आं दायो आं न' फारसे आवगायलांसै आं न'आव थाङाखै माने डाइरेक्ट आमाइ मोनाव फैग्रोदों दा न'आव थांग्रोनोसै आं नायलांबाय थाफोर आं नै न'आव थांगासिनो गामियानो ना न' खाथि नायलांबाय था दे गोबाय गिजि न'खौ नायलांबाय था ह गोबाय गिजि न'खौ नायलांबाय था लोगोफोर नै जोंहा आनैया नै ओइ बाजै ओंखाम जाखांबाय अह दे हाबथ'ला लोगोफोर नै जोंहानि गोबाय गिजि न'खौ नायलांदो आरो जोंहा न'खराव सोर दं देखायलांसै नङा होमबा आं ओइ सौनाङा आंखौ बाब्रे बाब बाजैया आंना स्कुटिजों सौनो नागिरदोंमोन आंखौ जालासोलै आथिङा बायनाय होनबा नै जोंहा बेनो जाबाय जोंहा खारबाय माथो नोङो जोंहा आदानि फिसाला बियो खारबाय माथो ओइ माना खारखो ओरै फै बोरो मामाया बोरो हा मामाया बोरो ओइ दुस्थु लोगोफोर जोंहा बे जितु आदानि फिसाला बिनि गुबै मुङा जाहैबाय निबिस्वर दैमारि खिन्थु जोङो अननानै बुङो राजा बाबु होननानै अननानै नाम दोनदो आरो जेनेबा बे जोंफोरनि न'नि बुजिखायो आयु माबेलाय सोर लाबोनाय हा नों आंनो लाबोनाय नो लांफै आं जाया लेके जा ओमफ्राय नों सानसेयाव खै पेकेट मेथाइ जायो खिथालाय देलाय लोगोफोर लाजियोलै बे नोगोद लाजिखायो लोगोफोर नायना लालै बिराद जोंनि न'खौ खिन्थु आइ गैया आइया बहाबा थांदोंनो सोरहानावबा थांदोंनो आरो खिन्थु देखायनानै नंला नेक्स्ट भिडिअ देखायनोसै नेक्स्टफोर भिडिअ लाबोबावबाला नङा होमबा नेक्स्ट भिडिअ लाबोबावबाला नोंसोरनो आं देखायनोसै आरो आइखौ लोगोफोर दायो न' खाथिनि नालाय आं गुबुनजों फैनाय दा आंखौ लेंहरदों आरो दा थांना फैनोसै मा जाहोहरो बेजों नोंथा मोनजायै बेजों खोथा गैया आंहा जायखिजाया लेंहरदोंना थांसै मा जाहरो गावसोरनि गोसो नङा होमब्ला लोगोफोरनि जि थांसै औ माथो सासे ओइ आबौ बोरै मोजां खबरा लोगोफोर आबौसो जायो आङो सोमोन्दोआव असे आबौ जायो खिन्थु नायनानै माबायदि मोनदों लोगोफोर नोंसोरो आबौ जानो समायदोंना समायाखै बे आंनि खिन्थु अरिजिनेलि आबौसो जायो खिन्थु सोमोन्दोआव मिथिया लोगोफोर जानांगौ नोंसोराबो बेबायदिनो गावनि उन्दैखौनो माने गोदोरसो होनदों बुजिदो आं मा बुंनो सानदों लोगोफोर आदसा आबौ नों बनफ्राय फैदों आं गारि सुनांबाय गारि सुदों बेखौ मा गारि नोंना अ माबाया जेसिबिखौ अ जा आबौआ जेसिबि सालाय दै नोगोद फैसा मोनो लोगोफोर ओमफ्राय आबौ दा बहा थांगो दा न'आव गामसा गस्ला गिसि जानालाय ओंखाम जादोंना जायाखै जाबाय बहा जाखो दैमायाव संना जाबाय जों दैमायाव संना जादों दैमायाव ए मा ओंख्रि जाखो
अमा बेदर ओमफ्राय आलु अ बर'नि फेभरेट बेदर माथो दालि ओमफ्राय अ दालिजों अमा बेदर बे माने आलुजों माने आलुजों अमा बेदरजों भाजा आरो औ भाजा औ बुजिबाय बिदिनो जाखायोना दालिजोंथ' अमा बेदर होना जाया औ आं सोंलायनो गोनां गैया अबसे लोगोफोर माने बिदिनो जाखायो नालाय दालिजोंथ' रावबो बेदर संनानै जाया दे आबौ गोबावजों लोगो मोनबायलै दे थांदो होमबा दे नै लोगोफोर आमाइनि न'आनो नै सफैबाय आं आमाइमोननाव आमाइ अ आलासि फैदों नामा फैनाय फैदों माथो ना अ माब्ला फैनाय दहायसो ने अ सारि बार'ता अ दे आं दासो मोनथिदोंलै फैनाया नै जोंहा बिनानावा नै लोगोफोर बे जोंहा बिनानाव लोगोफोर आरो बे दा आं दानि रायज्लायनाया बे जोंहा बैनाय आरो नैबे जाबाय जोंहा आमाइ नै लोगोफोर हाय होनदे आमाइ हाय आंनो बिबागिन जायो आंनि दा लोगोफोर दसे उनाव थांनाय समाव भिडिअखौ लांबाय थागोन दिनैसो बिराद गोबावनि उनाव लोगो मोनलायलै जोंहा बिनानाव दं बिनानाव गोनजा नैबेसो नैबे जाबाय जोंहा बाजै माबा जोंहा गेदेरनि अरिजिनेल गेदेरनि बाजै आरो नैबे जाबाय जोंहा आमाइ नंगौ सैथोखौनो बुंदों आमाइ दे लोगोफोर आमाइ आरो नै जोंहा बिनानावखौथ' दिन्थिखाबाय नैबे जाबा बिराद मबाइल थुदों नै जोंहा बिनानाव नै लोगोफोर दा गोबावनि उनाव लोगो मोनदों दायो मोजां गाज्रि एसे सावरायनोसै बिनि उनाव दा थांनाय समाव एसे नायलांबावदो ना मा बुङो लोगोफोर दे लोगोफोर बिदिबा आदसा आगै खबरा माबायदि मोजां ना गाज्रि मोजां ना गाज्रि खबरा मोजां दों गेजेरावनो मोजां बोरो मामाया बोरो नुवाखै जे मामाया दङ मा खालामदों ओंखाम संदों ओंखाम जाखांबाय ओमफ्राय आगैया दे लोगोफोर जोंहा आनै गेदेरा आयौ नै लोगोफोरा नायनो लोगोफोरा मा जाखो नै जों आनै गेदेरा नै आयौ